बर'नि सासे मुंदांखा माने हारिमु अनफावरि फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो आखा फाखा मोसानाय सिफुं सुनाय खाम दामनाय सेरजा हुनाय आरो मेथाइ खननायावबो खम नङामोन आरो बिथाङा माने महरगिरि महरै एक्टर महरै आरो बिथाङा माने मा होनना बुङो स्काल्पचार जायखौ माने मुसुखा दानगिरि गासैबो बिथिंनिफ्रायनो सासे आखा फाखा बर' जोहोलाव बर' सेंग्रा बेखौ आङो गोबां समनिफ्रायनो लोगो मोनबोबाय थादोंमोन। बिथाङा दिनै अबथिरा जिउ नागारनो गोनां जाबाय। आं दिनै बिथांनि जोबथा बिदाय समाव बिथांखौ बेहाय बिदाय होनो फैदों। खोब दुखु गोनां खौरां बेबायदि मुल्यबान सासे सुबुं धोन सुबुं सम्पद व्यक्ति जोंनि गेजेराव दिनै जों खोमानानै लानो गोनां जाबाय। बे खहाखौ जों सुफुंख' हायै खहा होननानै बुंनांगोन। हारिनि गेजेराव माहारिनि गेजेराव बे सुख' हायै खहा। आङो बिटिआर सरकारनि जानानै न'खरनि दुखुनि समाव दुखु फोरमायबाय आरो बिथांनि सोरगोआरि जिउआ जाहाथे सोरगोआव थांनानै आलो गोजोनै जायगा मोनो आं बेखौनो दिनै आफा इसोरनिसिम आर'ज गाबबाय।